puya sini mau kandana sini uring serengai ini kopi ini Nipum Tripura Mission kaisa project sini Tripura Rajya Sikha Daftar ini uddog 2023 সালত প্রথম ধার মানে যেটা NEP 2020 2020 শিক্ষা নীতি আলোচনা জায়গা সেজল যে প্রাইমারি লেভেল যারা সারাই বছর পড়ে নাই রোংনগো ফাইনাই ফাইদ্রব बड़ा क्लास 1, 2, 3 जरा रंग में रंगी बड़ा फाउंडेशन लेवल न कहम खेती साना भागे बड़ा लेखा मु भाई पढ़े मु जेटा लैंग्वेज भाई न्यूमेरिक्स हिंजालो अब कहम खेती साना भागे फाउंडेशन कहम खेती साना भागे अब सामुखा जगह दङ NEP शिक्षा नीति NEP 2020 शिक्षा नीति तो बनी भागे सारा भारत तो कैसा निपुण भारत हिनी दङ निपुण भारतनि लगे लगे ना जों बहायनो तांनि सामने जेटा निपुण त्रिपुरा मिशन हिनाय 2023 सालाव जों नाहालायखा अब नाहारे मानि दिनै फाइनाल नभेम्बर मास 2025 अर इंखेसिनि 3 बोसोर पूर्ण होनाय और 3 बोसोर पूर्ण उंनानि सिगां जों 3 मास सिनि सारा राज्य बेपि जे निपुणति एक्टिविटीज परे मानि थंमानि विभिन्न बाजाराव नाटक खालायमानि मोसालायमानि आबनो जोंनि नाहारमुं दंमानि जे आबनो नाहारमुं नाहारैनो जों दिनैबो अकरमुं बाजाराव अमायके खायसे प्रग्राम संजादों बर' गावथायबाय जुदि साननो हायाखै जोंनि जे दा परे मानि जे पुल्यानि बेरायम जों जोंनि बाक्सा अ आ ABCD 1 2 आबो मानिया दं आबनो गाहामथि मानियानि भागैनो जों दाम खालायखा जारा रं क्लास 1, क्लास 2, क्लास 3 जरा पढ़ाई बर' उल थांगै 6, 7, 8 थांग फोरोंनायखाय बर'नि सै लेभेल परे मानि जे थं अब रागियानि बागै बर' थांगै दाहिने द्रप आउट दङ परेया याखैनि थाङो माध्यमिक फेल दङ अमहाय उङु आबगायनो बर'नि थंनो गाहाम खेथि साना बागै अम निपुण हिना अमना मेसेज संनाय जों जारा बुमाबो फासिनि बुमाबो फांनाय दं गार्जेन होननाय दं जरा रोंनोगो रहरजाक बसा दंनाय दं दै रहरिया जरा दंनाय दं बर'नो आं साना मोसौ नरनि बसानो चिनि ऊपर बिसास खालाय रहरदि जोङो खाथेयै रहरदि चिनि रोंनोगो जों चेष्टा खालायनाय जों जे मानसि चेष्टा खालायनाय जेमन तिनि रामकुमार पारा SB स्कुल नर नुखना अर जागाव बर'नि स्कुलाव যখন फाइपुर सराय बिसारो बरं एकदम माया दंमानि दिनै नायदि बाहायके একটা बाजार जागाव खायसे मोसावै बरं नाटक खालाय दंमानखा बिसोर बर'नि माने कन्फिडेन्स लेभेल उङै थांखा रोंखाय कन्फिडेन्स लेभेल बारिव जतनि आबगायनो आं जत गार्जेना बयना मुसुगो रहरदि नर जेकुनो स्कुलाव जे सारा त्रिपुरानि जेकुनो रोंनोगो रहरदि जों अमायके सामुखायनानि बागै सब समय प्रस्तुत दं एसे नावनाय दिसि रमै जों 6टा स्कुल खालायनाय खोना एरपरे 13 तारिख बुधबारके जों बोरेगि दङ और जों 7टा 8टा स्कुल रमै और जागा जों खालायनाय अमाहायसिनि जतनबारि खालायनाय सेलागामो खालायनाय ओमफ्राय बै अम तारगामो रामानन्द तीर्थमुख साइड जों खालायनाय और कयेकटा जागा जों प्लेनिं दङ बुसखाङो जों 3 मासनि बिथिङाव जों जत जागा कभार खालायनाय दै कैसा आं साना मोसौखौ जों 3 मास जे प्रग्राम खालायमानि आगस्ट सेप्टेम्बर अक्ट'बर आगस्ट मासनि लास्ट सप्ताहआव जोंनि खायसे पेरेन्ट टिचार मिटिं उंनाय এই যে जों स्टार्टिं खालायमानि प्रथम मास आगस्ट मासाव जों ब स्टेजाव जों सुरु खालायखा आबनथाय इभुलेसन होनाय जोंनि पेरेन्ट टिचार मिटिं लास्ट सप्ताहआव अमाहाय যখন जोंनि अक्ट'बर मासनि लास्ट सप्ताह फैनाय अक्ट'बर मासनि लास्ट सप्ताहआव जों अमाहाय खायसे पेरेन्ट टिचार मिटिं खालायनाय अ पेरेन्ट टिचार मिटिंआव जत पेरेन्ट्स जरा लेखा फरानो हामजांनाय फरा लेखानो जरा हामजांनाय बन्ना आं फैना मोसौखौ फायदि मानजों फायदि स्कुलाव नरनि जिता मोसौ माने नरनि जिता सिमानि बनबो जोंबो शेयार खालायफैदि जों नर शेयार जों आसनो कन्टाय बबर रोंनोग जों दिनै 6टा स्कुल 7टा स्कुल करबुक पान्जाम एस स्कुल दिनै करबुकनि
এরপরে পিলঞ্জয় চৌধুরী পাড়া এসবি স্কুল, সীতাও মগপাড়া হাই স্কুল, এরপরে শ্রীচন্দ্র পাড়া হাই স্কুল, এক দিলকুমার এসবি স্কুল, মতরাইপাড়া এসবি স্কুল, পাইথাকা রামকুমার পাড়া एसबी स्कुल এই 7টা স্কুলनिफ्राय जोंनि रेलि खालामनायखा रेलि बेलायखौ नायथावखा हम दं ओंखायनो खुब बेलाय नायथावखा जाखांबाय सार